सोंगोन नामा ना सोङा बड'लेण्ड लेंगुर जिथु नोंथांमोननि एस'सिएशन दिनै 5 जुन इनभाइरनमेन्ट डे जों लोब्बा लाखिनानै मा हाबाफारि मावदों नोंथांमोना अके गिबियावनो गोजोननाय जासिहरबाय दिनै बुहुमनां आबहावा सान इन्टारनेशनेल वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो गोदानै दाजानाय बड'लेण्ड गल्डेन लेंगुर एस'सिएशन बे दाजादों बेवहाय माखासे लाइमोनफोर दङ स्ट्रंलि खामानि मावग्रा कनजारभेशननि खामानि मावग्रा खोब मोजां मोनदों दा बे बड'लेण्ड गल्डेन लेंगुर एस'सिएशननि जानानै दिनै जोङो नैबेयावहाय सिखना जोहोलाव नेसनेल पार्क बेवहाय जोङो गिबिसिन दिनैनिफ्राय जों जागायनायदों बे खामानिया जोङो बिफांबो गायदों न' डाउट बिफांखौथ' जेरावबो गायगोनबो बयबो गायबाय थागोन नाथाय मोनसे जिनिस जोङो अबजार्भ खालामदों जे बे नेसनेल पार्कनि सिङावनो जोंहा मा दंबावो ओरैबायदि समायना मोनसे टुरिस्ट स्पट दं सरलपारा बे लामाजोंनो सानफ्रोमबो ओरैबायदि गारि थाङो मटर गारि गिदिर गारि थाङो फिसा गारि थाङो ओमफ्राय मोनसे जिनिसा ओरैबायदि जाबाय थादों जे बावैसो सिगांबो बेवहाय गल्डेन लेंगुर बेवहाय जों थैनाय नुदों बेवहाय नायनो हिसाबै सानफ्रोमबो सिखिरि बेवहाय 350 स्पेसिस सिखिरि दङ बेवहाय बेखौ नायनो थाखाय बुहुमनि खना खना जायगानिफ्राय बिराद मानसि फैयो रिसार्च खालामग्राफोर फैयो दा बेखौ जों माबोरै जोङो कनजार्भ खालामगोन बेखौ जोङो नोजोर होनानै दिनैहाय जोङो बिफां गायनायजों लोगोसे मा खालामदों जाहाथे मानसिफ्रा लासै लासै थाङो बेनि थाखाय जोङो स्पिड लिमिट माने जोङो बयखौबो ड्राइभ स्ल' होननाय बेबायदि मेसेज जोङो होनो नाजादों आरो बेवहाय मा दङ वाइल्ड एलिफेन्ट हिसाब गैयै बेवहाय मैदेर दङ आरो बे मैदेरफोर बारस'बाय थायो मैदेरजोंबो बेवहाय जाब्रबथाय जाबाय थायो दाख्लैबो जादों बारा गोबाव जायाखै दा ओंखायनो मानसिफ्रा जाहाथे सांग्राङै थाङो बेहाय जों बबे जायगाजों मैदेर बारग्रा जायगाजों बिदि एलिफेन्ट क्रसिं पइन्ट जेरावनाखि जों गल्डेन लेंगुर मेरला गल्डेन लेंगुर दङ गल्डेन लेंगुराव बिराद बारबाय थायो दा जेरै जों गल्डेन लेंगुर बांसिन बारो बेबायदि जायगायावहाय जोङो गल्डेन लेंगुरनि क्रसिं पइन्ट बेबायदि खालामदों जोङो ओमफ्राय ओरैबायदि सिखिरियाथ' जेरावबो दं जेरावनाखि सिखिरि जों बांसिन बायो बेबायदि सिखिरि थुबुर जाग्रा जायगायावहाय जोङो बाटारफ्लाइ जन बेबायदि खालामबाय थादों बे जोंनि जास्ट जागायनाय आरो बेखौ जों खालामलांबाय थागोन बेनिफ्राय जोङो आपिलबो खालामदों जे जाहाथे जायफोरनाखि टुरिस्टफोर बाहाय जोङो फैयो सरलपारायावहाय बिथांमोनहा अननानै गारिफोरखौ एसे लासै लासै सालायलांनायाबो मोजां आरो बेवहाय लिरनायबो दंखायो जे 40 स्पिड 40 किल'मिटार/आवार बेखौ बारनो मोना बेखौ आरो फल' खालामनाया मोजां आरोखि दा बेखौ जोङो लुबैदों बेनिफ्राय जे बड'लेण्ड गल्डेन लेंगुर एस'सिएशन बेनि थांखिया जोबोद गिदिरथार दे खालि गल्डेन लेंगुर नामाव गल्डेन लेंगुरखौ लादों गल्डेन लेंगुरा जादों बड'लेण्डनि मोनसे बे सिम्बल प्राइड जोंनि आरो बियो एन्डेन्जार्ड स्पिसिस बुहुमनि गेजेरावहाय नैबे गोमालांनो हमनायनि गेजेरावहाय जोङो जोबोद खाफाल गोनां जे जोंनि भारतबर्सआव 7,000नि बांसिन गल्डेन लेंगुर बाहाय फेमिलि दं बेनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन दा जोंनावहाय दङ आरोखि बड'लेण्ड ओनसोलावहाय 5,000नि बारा जोंनाव दङ भारतबर्सनि जेसेबांनाखि दं बिनि खावसेनि बाराथार बेहायनो जोंनावनो दं बेनि थाखाय जों आरो गोग्गाबावो बेखौ जों बिथा खालामनानै जों गल्डेन लेंगुर एस'सिएशन बड'लेण्ड गल्डेन लेंगुर एस'सिएशन बेखौ दानाय जाहैदों दा बे गल्डेन लेंगुर एस'सिएशनजों लोगोसे बेवहाय बिसिनि हेबिटेटखौ जोङो नाजानांगोन बेजों लोगोसे जोङो इक' सिस्टेम जों नोजोर होगासिनो दं बेनि फ्ल'रा एन्ड फौना जों माबोरै जोङो प्रिजार्भ खालामनो हायो ओमफ्राय ग्रिन कभार जेनेबा बेथ' ओरैबायदि एनक्र'चआ बारा जानायनि उनावहाय माबाया जोंना जोबलांगासिनो दङ दा बेखौबो जोङो रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन जेरैखि जाया जों प्रटेक्ट खालामथारनांगोन हाग्राखौ एनक्र'चमेन्टआ जोंना स्टप जाब्लानो बन्द' जायोब्लानो बेवहाय बिफां लाइफांफ्रा गावनो रज'गोन बिफां लाइफां थायोबासो गासै जुनारफ्राबो रैखाथि मोनगोन बेबायदि आरोखि दा बे बिथिङै जोङो गोबांथार लाइनाव जों खामानि मावगोन बेनिफ्राय जों गल्डेन लेंगुरखौ जों बिथा खालामनानै जिहेथु जों बानायदों जोङो बोसोरफ्रोमबो जों मोनसे जिनिसखौ सानबाय थादों जे नागालेण्डआव हर्नबिल फेस्टिभेल जेरै जायो बहायबो हर्नबिल दं जोंनावबो जोबनो गैयै दं नाथाय ओरैबायदि जाबाय दा हाग्रा जोबलांनायनि उनाव हर्नबिला गोमालांनो हमगासिनो दं जोंनावहाय बेनि थाखाय जोंनि थाखाय बिराद साननो गोनां जाबाय दा बेबायदिनो गल्डेन लेंगुरखौ जों लाखिलांबाय थानो हायो नामा बेबायदि बिसोरनि माबाखौ एवारनेस जों बोरै खालामनो हागोन बोरै जों मिथिहोनो हागोन बेखौ लानानै जों बोसोरफ्रोमबो जोङो दा थिग खालामनो हायाखै बबे दानखौ जों लानो बेखौ जों उनाव रायलायबावगोन जे बोसोराव खेबसे जोंबो गल्डेन लेंगुर मोनसे फेस्टिभेल बेबायदि जोङो खालामनो सानदों हर्नबिल फेस्टिभेला जेरै खालामदों बेबायदिनो जोङो खालामनायनि जोङो थांखि लागासिनो दङ आरोखि जोंनि खामानिया बे आरोखि जिथु नोंथांमोननि बे गावारि फसंथान हिसाबै नोंथांमोना बेनि मददखौ सोरनिफ्राय मोनदों दा बिदि मदद होननायथ' जों जागायदों आरो जा मेम्बारफोरनि गेजेरावनो मा खालामदों फैसा एसे खांलायलायनानै गावबा गाव मेम्बारशिप फि लानानै दा दिनैहायबो नैबे साइनबर्डफोरखौबो लहानि साइनबर्ड खालामदों बेफोरखौथ' मावजेनदों जोङो मिजिंथियो उननि समफ्राव जेब्लानाखि जोंनि खामानिया जोङो जेसेबांनाखि जों आवगायलांगोन जोङो डेफिनेटलि जोङो खावलायगोन गभर्नमेन्टखौबो खावलायगोन जोंनि थांखियानो जाहैदों जोङो बेखौ प्रिजार्भ खालामनाय कनजार्भ खालामनाय
बेहाय जों नांथाबथानो खामानि मावगोन मानो होनबा जोबोर लाइमोनफोर जोबोर यां गोजा बिराद एनारजेटिक मानसि गोजा बे खामानि मावगोन जों मिजिंथिदों आरो बेहाय डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिराद आं बिथांमोनखौ साबायखर होयो बिथांमोनहा मैया थांना रायलायहैनायावबो जोबोद मोजां मोनदों बेफोरबायदि खामानिखौ बेबायदि मिशनखौ मोजां मोनदों डेफिनेटलि बिथांमोनाबो खोथा होदों जेब्लासिम जों मा मावनो लुगैदों जों मावनो हागोन बे प्रिजार्भेसननि खोथायावहाय बा कनजारभेसननि खोथायावहाय दा बिथांमोनहा दिनैनि बेलायावबो नै जोंना एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट नङा होमबा NGO बिथांमोनहाबो जोबोद खामानि मावगासिनो दं मेंनाय गैयै बिथांमोनहा नै जोंखौ मदद होफादों आं बिथांमोनखौबो जोङो एसोसियेसनजों आं बिथांमोनखौ साबायखर होयो आरोखि आरो आं खावलायबावगोन जे सोरबा बबेबा मोनसे मोननै NGOआल' बेहाय मावनांगौ खोथा गैया दा मिथिंगाखौ रैखा खालामनाय जिब जुनार रैखा खालामनाय गासिबो जिनिसखौनो बेखौ मावनांगौआ बयनिबो बिबान साफ्रोमबो रेसपन्सिबोल आरोखि बेनिखायनो बयबो बिबान लालायनानै ओरै जाया ओरै जों हेफाजाब होलायनांगौ नोङो फिजिकेलि मावनो हायाब्लाबो माबा खालामनो हायो जों मरेलिबो जों सापर्ट हरनो हायो बाख्नायनानैबो हरनो हायो थुलुंगा होहरनांगौ बेबो बिराद गिदिर खामानि आरोखि ओंखायनो बयखौबो आं खावलायो जाहाथे बेबायदि खामानियावहाय जोंखौल' नङा दस्राफोरखौबो दस्रा जि NGO जायफोरनाखि मिथिंगा संरैखा होनायजों लोब्बा गोनां जायफोर खामानि मावदों बिथांमोनखौनो बयखौबो मदद होनाया मोजां आरोखि मानो होनबा बुहुम दुंखावनायखौथ' जों मोनदांगासिनो दङ सानफ्रोमबो साननैसो सानदुं दुंबानो जों थानो हायै बायदि जाहैबाय दा जोंनाव हाग्राबो गैला आं बेनिखायनो खावलायगोन जे बयबो गोसो गुदुङैहायनो गोथार गोसोजों आवगायबोनांगौ बे आरोखि आं बेखौ खावलायबाय आरोखि